हेलो लोगोफोर आंनि बे बड स्मार्ट टेक्नोलॉजी चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर दिनैनि भिडिअआव आं खिन्थागोन जे नोंथाङा काइनमास्टारनि जिथु वाटारमार्क गोजौआव थायो बे नोंथाङा बेयाव नुदों वाटारमार्क, ओमफ्राय बे वाटारमार्कखौ माबोरैहाय रिमुभ खालामगोन आरो बिनि बे वाटारमार्क गैयै काइनमास्टारखौ नोंथाङा माबोरैहाय नोंथाङा इउज खालामनो सानदोंब्ला, नोंथाङा जुदि इउटिउबारब्ला आरो इउटिउबाव भिडिअ आपल'ड खालामोब्ला काइनमास्टार लग' माने वाटारमार्क गोनांजों भिडिअ शुट खालामोब्ला नोंथाङा बे काइनमास्टार लग'खौ माबोरैहाय गैयै काइनमास्टारजों माबोरैहाय एडिट खालामनो हागोन बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो खिन्थागोन। भिडिअखौ मोजाङै फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामबाय। लोगोफोर जोङो काइनमास्टार गोनां माने काइनमास्टाराव वाटारमार्क गोनां काइनमास्टारजों जोङो भिडिअ शुट खालामोब्ला जोंनि भिडिअआ माने बारा साबजानाय जाया, नङा होमबा? आरो गोबाङानो दा मा खालामदों, काइनमास्टार माने प्ले स्ट'राव जिथु काइनमास्टार दङ, माने बिबाग बिबागनि काइनमास्टार मोनगोन, नाथाय गासिनावबो जेरावबो काइनमास्टारनि वाटारमार्क एबा लग' गोनां गोजा। बेखौ गोबाङानो माने मा सानो, बे डिलिटनि अपसनाव क्लिक खालामबा माने 99 पे खालामनांगोन माबा बेफोरबायदि माने चार्ज बियो। अके, नाथाय आं दिनै बे भिडिअआव खिन्थागोन जे बिना फ्रियाव नोंथाङा बे वाटारमार्कखौ माबोरैहाय वाटारमार्क गैयै काइनमास्टारखौ माबोरैहाय मोननो हागोन। अके, नाथाय आङो बेखौ माबानो थाखाय वाटारमार्क गैयै काइनमास्टारखौ मैया जिथु आं लाइभआव बुंखादोंमोन ना, आं बिनि थाखाय मोनसे भिडिअ लाबोगोन होननानै। बे भिडिअआ आउट जाबाय आंनि इन्सटाग्राम आरो माबायाव फेसबुकआव बे भिडिअखौ आङो हगारना होबाय। बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना काइनमास्टार माबाखौ वाटारमार्क गैयै काइनमास्टारखौ नोंथांमोना डाउनलड खालामनानै इउज खालामनानै लानो हागोन। अके लोगोफोर, बे फिसा भिडिअ आं बेखौनो इनफरमेसन होनो थाखाय आं बे भिडिअखौ बानायनाय जादों। आरो आं मैयानो खिन्थाखादों माखासे इउटिउबनि गाइडलाइन्स दङ, बे गाइडलाइन्सखौ फल' खालामाबा स्ट्राइक फैयो होननानै। नाथाय बे काइनमास्टारनि लग' वाटारमार्कखौ माबोरै रिमुभ खालामगोन बिनि सोमोन्दै भिडिअ बानायबा इउटिउबआ स्ट्राइक हरो। बिनि थाखायनो आं बे भिडिअआव आरो आंनि चेनेलाव आङो बेखौ देखायनो हाया एबा आपल'ड खालामनो हाया। नाथाय बेनो आं नोंथांमोननो इंगित होबाय, आंनि इन्सटाग्रामाव थां आरो बे भिडिअखौ नाय, फेसबुकाव थां, बे भिडिअखौ नाय, जेरावनोखि नोंथाङा बिना वाटारमार्क काइनमास्टारखौ नोंथाङा इउज खालामना लानो हासिगोन। अके, भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम, चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै बेलनि अन नटिफिकेसनखौ अन खालामनानै हो। अब्ला लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ। टाटा बाय बाय एन्ड टेक केयार।